खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ थांनाय 2 जुन मोनाबिलियाव ओडिशानि बालासराव गिख्रंथाव जाब्रबथाय जानाय रेलाव आसाम बिटिआरनि सासे सेंग्रायाबो दंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला उदालगुरि जिल्ला गलायगावनि आब्दुल मान्नासनि फिसाज्ला हाफिजुल रेहमानाबो बे जाब्रबथाय जानाय रेलाव दंमोन। रायखांनो गोनांदि हाफिजुल रेहमाननि गोथै देहाखौ दासिमबो बोखांना मोननाय जायाखैब्लाबो ओडिशा पुलिसआ हाफिजुल रेहमाननि मबाइलखौ जाब्रबथाय जानाय जायगानिफ्राय बोखांनो हायो आरो पुलिसआ हाफिजुल रेहमाननि नखरनोबो खौरां हरबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि चक्रधर बसुमतारिया फिसाय गोनां गुबुननि हिन्जावखौ लानानै खारदों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय साउदरभिटा बग्रिथारि गामिनि चक्रधर बसुमतारिया माधबपुर गामिनि कमेश्वर बर'नि बिसिखौ लानानै खारदों। मिथिनो मोननाय बादिब्ला हिन्जाव आरो हौवायाबो सानैबो बिजामादै मोनखानाय होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि सिलचराव थांनाय बेलासियाव सासे हौवासानि खिथेर लानायाव सासे हौवासा गथ'नि जिउ खहा जायो। 13 बोसोर बैसोनि हौवासा गथ'आ साथाजों गाग्लोबजानानै जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला सानै हौवासानि गेजेराव फुटबल मेचखौ लानानै नांज्लायनाय जायो आरो उनाव बुलायो। बे बुलायनाया गिख्रंथाव महर लायो। सानैनि गेजेराव 16 बोसोर बैसोनि गुबुन सासेया 13 बोसोर बैसोनि सासेखौ साथाजों खाफालाव बुनानै जखम खालामो। बे जाथायखौ खौरां मोननानै पुलिसआ जाथायसालियाव नुजाथिफैना सिलचर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव लाना थाङो, नाथाय लामा ससेयावनो जिउ गोमायो। बे जाथायनि उनाव दायनिगिरिखौ पुलिसआ हमो। मोनसे खोनाफेरै खौरां। इउरप हादरमानि गंसे हादराव आथोन गेलेनाया दायो मोनसे गेलेनाय बादायलायनायसो जाबाय। इउरप हादरमानि स्वीडेन हादराव फैगौ सप्तानिफ्राय आथोन गेलेनाय बादायलायनाय जासिगोन। मिथिनो मोननाय बादिब्ला 8 जुनाव इउर'पियान चेस चेम्पियनशिप खुंनो थांगासिनो। बे आथोन गेलेनाय बादायलायनाया खमैबो 40 निफ्राय 45 मिनिट सम जागोन। मख'नो गोनांदि स्वीडेनआ आथोन गेलेनायखौ गेलेनाय महरै फोसावनाय गिबिसिन हादर जाबाय। क'क्राझाराव खुनुरोखोमै रेल जाब्रबथायनिफ्राय रैखा। आफां फारसे खारनाय मालगारि रेलनि इन्जिना गुगालांदों। खारनाय थासारियाव गयो रेलनि इन्जिना। सिगां फारसे थाङो इन्जिना आरो रेलवे ट्रेकआव थालाङो दाब्बाया। क'क्राझार जिल्लानि फकिराग्रामनि साखाथियाव सोमजिदों बे जाब्रबथाया। बे जाथायनि उनाव जाथायथिलियाव रेल बिफाननि मावथिफोर आरो बिबानगिरिफोरा नुजाथिहैयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।